74% बर'आ दा UPPL खौ नागारनानै BPL आव ज'इन जाजोब्बाय। रायजोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों आरोबाव बरायनानै लाबावलायबाय। नोंथांमोनहा गाज्रि दा मोनसेलाय आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ आंनि भिडिअआ जेब्लायबो गलाय मलाय जायो होननानै जेखौनो मोनो बेखौनो आपल'ड होयो। दा बाथ्राया जाहैबाय दिनैहाय आङो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। थांनाय सप्तासेसोनि आगोलाव बा सप्तानैसोनि आगोलावहाय जे गायदेयारि हेलेना नब्लाङावहाय जोंना मानगोनां बिटिआरनि CM प्रमद बर' सारा जे सराइबिलनि डेभेलपमेन्टनि खोथाफोरखौ बुंनानै होलांलायबाय। मा खालामगोन मा मावगोन बिनि गासैबो खोथाफोरखौ बुंनानै होलांबाय। 3-4 ঘন্টা মই আপোনালোকৰ কথা শুনিম। কি অভাৱ অভিযোগ আছে, কি সমস্যা আছে, মই ইয়াত বহি থাকিম। আপোনালোকে সবে ক'ব, মই সবৰে কথা শুনিম। হিদিনা মই নিজে আহিম চৰাইবিল অঞ্চলৰ কাম কৰিবৰ কাৰণে। দিছিলে আমি 27,000 ল'ৰা ছোৱালীক 5,000 কৰি টকা দিলো। 27,000 মহিলাসকলক আমি 5,000 কৰি টকা দিছো। খুটা কম্বল দিয়া নাই, আমি 5,000 নগদ টকা দিছো। মানুহ ঠগাবৰ কাৰণে 100 টাকাৰ কম্বল দিয়া নাই আমি। 27,000 আমাৰ ৰোগীসকলক ইতিমধ্যে আমি 5,000 কৰি টকা দিছো। আমাৰ হেণ্ডলুম মিছন বনা হ'ল 40টা। এই 40টা হেণ্ডলুম মিছনত বহুতখিনি আমি ইতিমধ্যে আমাৰ যেটো হেণ্ডলুম মিছনত হাজাৰ হাজাৰ মানুহবিলাকে ইতিমধ্যে মানে কি হৈছে হেণ্ডলুম মিছনৰ দ্বাৰা বহুতখিনি লাভ আমাৰ মানুহবিলাক পাই আছে। आरोबाव दिनै बेबायदिनो BPFनि केन्डिडेट जोंना खाम्फा सारा मा बुंलाङोलाय, मा खोथा होलाङोलाय, मा मावगोन सराइबिलनि डेभेलपनि थाखाय जोङो दिनै बे खोथाफोरखौ एसे खोनासंनानै लादिनिलाय। फै बिदिब्ला नोंथांमोन बयबो बाथ्राखौहाय खोनासंनानै लाबानो जाबाय। थ' लोगोफोर आंनाथ' भिडिअआ बेबायदिनोसै। आंना सोरबा BPFनि UPPLनि कंग्रेसनि BJPनि बेबायदि नङा। आङो मोनफ्रोमबो राजनितिकनि भिडिअफोरखौनो होगोन। थ' सोरबाफोरा अबेबा पार्टिनि भिडिअखौ खोनासंनो मोजां मोनाब्ला बेखौ दा खोनासं। जेखौ खोनासंनो मोजां मोनो बेखौ खोनासंनानै लाबानो जाबाय आरोखि। थ' बिदिब्ला भिडिअआवहाय आवगायलांदिनि। बयबो सिनायखायो सेक्रेटारि जाहा डिस्ट्रिक्टनि आरो जाहानि एसपि बिथां बेनो इनचार्ज
दानि बे एमपि इलेक्शननि बिथांनि इनचार्ज बिनि दैदेननायावनो जों दा इलेक्शनाव ओंखारदों नैबे जोंहा आदाया माबा रिटायार्ड अफिसार ससियेल वेलफेयार आरो जोंहा आगोलनि एमएलए थानेस्वर बसुमतारी बे जाहैबाय सेन्ट्रेल स्टेरिं कमिटिनि चेयारमेन जोंहा बे इयुथनि प्रेसिडेन्ट प्रहलाद ब्रह्म आरो जोंहा आफादगिरिबो दं माबाया गसाइगावना जोंहा सभाराम आदाया बेनिफ्राय जोंहा एमसि दाजु बिथांमोननि हारसिं सिनायखायो बेखौ फारसेथिं दैदेनगिरिफोर आरो आबौमोन जोंथ' देरहाखागोन दा एसे गोजानाव लांदोलै खुगाया दस्रा खामानिजोंसो देखायनांगोन खुगाजोंल' जाया आरो बेबायदि जोङो थांनाय बारावहाय एसे गाज्रिदों नङा होमबा जोंबो जोंनि मानसिफोरखौ हमथाजोबनो हायासै जोंनिनो बिदा फंबाय माखासेफ्रा जिबायदि बुंबाय जोंनि न'आव फैनानै नोंखौ हाया नोंनि फिसायखौ हाया फिसाजोखौ हाया बिहामजोखौ सेस्था खालामबायनानै जों नोंसोरनो 75,000 होगोन नोंनि फिसाजोनो नोंनि फिसाजोनो साख्रि होगोन बिदि बुङाखैसै बे बिटिएफआलाय मावनो सफ्राव बोसोराव जाख'जोबल' जोंनि गरदाय फैयोब्ला नोंसिनि हाखौ फाक्काजोंनो फन्द्र दिनावनो जों खालामनानै होगोन बायदिसिना बुंनानै जोंनि मानसिफोरखौ आर्ग्रेट खालामदों बबेया सत्य बबेया असत्य हमदां होनो हायाखै दा बेखायनो असत्य मानसिफोरनो भट होनानै बिथांमोनखौ सरकार दाहोफ्रांनाय जादों दा सरकाराबो दानो हायाखिसै नों नाय जोङो हारसिङै गसंथानानै बिपिएफआ बयबो रायजो राजाफोरनि अननायाव जोङो सत्र'था मोनगोन मोनाखै जोङो सत्र'था देरहादों खिन्थु इउपिपिएलआ खयथा देरहाया इउपिपिएलआ खयथा देरहाया गोसोआव दंना गैया 11थाल' जोङो 17था बिसोरो 11थाल' आरो बै मोनसेयाथ' 8था ना बेसेबां दा बेजोंनो बिसोरो सरकार देरदों सरकार दानाया हायार लाना फैदों हायार लानायाबो जाय मानसिफ्रा नोंनि न'खरखौ मोजां लुबैया नोंनि बिसि फिसायाव असान्थिसो खालामो बे दलखौनो हायार लानानै दिनै बिटिसि सरकार दादों जायनि थाखाय जों गोबां खोथा खोनाबाय माबा एपइन्टमेन्ट न'खर होनो होननायाबो दासिमबो सासेबो साख्रि होनो हायाखै हा होगोन होननायाबो हानि मेला बानायलायबाय दा बयबो बुंगासिनो दं हाया जेबोआनो खालामना होआखै लामा बान्दो बानायगोन ओरै सुइजारलेण्ड बानायगोन होननाया दासिमबो लामा गोदान मोनसेबो बानायाखै लामा गोदानथ' बानायनांलाखाब्रा जोंनो बानायजोबखाबाय माखासे मानि दा बे जों बानायखांनाय लामाया जे गुगाबाय 3 बोसोराव 4 बोसोराव बेखौथ' एसे मेरामति खालामफिनदों ना रिपेयार खालामफिनदों बेखौबो खालामाखै बिसोर स्कुल गंसे बानाया हस्पिटाल गंसे बानाया हाथाय गंसे बानाया मा रोखोम देश खुंनांगौ जोंलाय ओंखायनो बिसोरखौ जोङो बिदाय होनांगौ जोंहा जोंनि जि हाग्रामा मोनदांनि दैदेननायाव जि बिपिएफ बिटिसि जाजेननायनिफ्रायनो बिपिएफआनो बे ओनसोलखौ नायदों बयनिबो रायजो राजानि मोजां गाज्रिखौ नायदों सोरबा साख्रि मोनाखै जानो हागौ खिन्थु रावखौबो जोङो माइगाब बुजाय खालायाखै बिथांमोनहा माबा जब कार्ड होब्लाबो इउपिपिएलनि गामसा गानहोनांगौ रेशन कार्ड रेशन कार्डखौबो माबा इउपिपिएल जाग्रोआबा रेशन कार्ड होआनो बिदि होना होमबा इउपिपिएलनि गामसा गानाबा न'खौबो दानफिनगोननो बायदिसिना जोंथ' बिदि खालामबोफेराखैमोन दा बिथांमोन लुनाय जि आइअवाइनि न' बे न'आ गासैबो नोंथांमोन बे जोंनि दिनावहाय जिअ'टेक खालामनानै हरजोबनाय दा बेवहायनो मा रोखोम खालामदों बेखौथ' बुंनांगौ खोथा गैला दा जोङो देश सालायनांगौब्ला बयबो जाथि गस्थिखौ नायनांगोन बयबो न'खरखौ नायनांगोन मालिक माहाजोनखौबो गोरिबखौबो समान मेगनजों नायनो रोंब्लासो बे देशआ मोजां उन्नति जागोन मा नोंलाय बिपिएफसो नोंलाय कंग्रेससो नोंलाय इउपिपिएलसो बिदि खोथाजों नायलायलायोब्लाथ' बे देशआ धंस'सो जागोन नांलाय खमलाय फैगोन ओंखायनो जोङो बिपिएफआ दा बेफोरखौ जोबहोथारनो नागिरदों जोंनि जायगायाव बयखौबो लानानै समानै जौगालांनायनि बेबस्था खालामनो नागिरदों ओंखायनो बे इलेक्सनाव जों जेरैखि जाया देरहागोन दा मोनफ्रोमबो जाथि गस्थिया बयबो सिद्धान्त लाखाबाय जे फुरानायानो मोजां हाग्रामा महिला रानिया बयनिफ्रायबो साबसिन बे खोथाखौ बयबो बुंजोब्बाय
आदिवासीफ्राबो बुंबाय राजबंशीफ्राबो बुंबाय बाङालि मुस्लिम गार' राभा सर'निया गासिबो इउपिपिएलनो बे बर'फोर गरा गैया होमबा बिसोरबो माखासे नेताफोर दङ माने इउपिपिएल होनब्ला फैनाया थांखांलायग्रा मानसिफोर दङ बिसोरल' थासिगोन बिसोरजों बे जायफ्रा मोनजादों जायफ्रा इउपिपिएलनि सिङाव मा दं मा गैया बेफोरखौ थगायनानै मोननाय फैसाफोरखौ मोनफानो बेबायदि मानसिफ्रानो थाफासिगोन गुबुन ओमफ्राय बर'फ्रा 70% बर'आ दा इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएलआव ज'इन जाजोब्बाय बेखौबो बयबो मिथिगौ जाय मानसिफ्रा जोंनो भट होफेराखै जाय मानसिफ्रा बिपिएलनो भटखौनो होफेराखै बिसोरबो दिनै जोंनाव ज'इन जादों गतिके जेबो सिन्था गैया नोंथांमोना खालि एसे खस्थ' खालामबाव गाव गावनि गामियाव न'खर हाब जायफ्रा इउपिपिएल जानानै दं बा गुबुन पार्टियाव दं बिथांमोनखौ बुजायनानै जेसेबां हायो बिपिएलआव लाबोनो सेस्था खालामदो आरो 7 तारिखआव बयखौबो नांगोलाव भट होनायनि बेबस्था खालामदो बेखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय।